खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मागो दमासि फोरबोआ बायखांनायनि उनावनो रायजोआव फिन सोलिफिनगोन इभिक्सन खालामनाया। जायफोर सुबुंफोरा आयेन बेरेखायै सोरखारि हाखौ दखल खालामनानै न' लुनानै थादों बिसोरखौ गाव गावनि न'खौ सिफायनानै जायखारलांनो थाखाय बिथोन होदों जिल्ला खुंथाया। खमैबो 1500 बिघा सोरखारि हायाव थानाय नखरफोरखौ इभिक्सन खालामगोन जिल्ला खुंथाया। खौरां मोननाय बादिब्ला करिया पाहार आरो फरालकुन्दी बिल गामियाव सोरखारा इभिक्सन खालामनायनि नटिसखौ दैथायहरनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ 23 जानुवारिनि सिगाङावनो गाव गावनि न'खौ सिफायनानै जायखारलांनो थाखाय बिथोन होनाय जादों जिल्ला खुंथाया। एक्स एनडिपि एम रैखाथिखौ जेलाव लांफिननायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों एक्स एनडिपिनि सोद्रोमाफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों दि एक्स एनडिपि एम रैखाथि एबा रंजालु मोसाहारि बिथांनि कर्टआव हाजिर जानायनि खोथा दङमोन। बिथाङा जेब्ला कर्टआव थांनाय समाव बिथांखौ खनसे कर्टआव नुजाहैयाखै होननानै जामिन बिब्रबदोंमोन, नाथाय बिथाङा खालार बादियै कर्टआव नुजाथिहैबाय थाखायो। सानसेल' नुजाहैयैखौ लानानैनो बिथांखौ इमारजेन्सि जामिनखौ बिदों, नाथाय इमारजेन्सि जामिन बिनायनि जाहोनाव जामिनखौ होनो हायैलाय बिथांखौ जेलाव जोबनानै दोनदों। फोरमायथिनो गोनांदि राङापारा हालामनि सिङाव दासिमबो सा 12 एक्स एनडिपि केडारफ्रा कर्टआव खालार बादियै नुजाहैबाय थानो गोनां जायो। बेबादि गासै एक्स एनडिपिफोरा जुदि कर्टआव हाजिर जाहैबाय थानांगौब्ला बिसोरनि हालोदा माबादि जागोन? थांनाय 5 बोसोराव बिटिआर गोरोबथा खालामनानै एक्स एनडिपिफोरनो जेबो मोजां फिथाइ लाबोनानै होनो हायासै। जायनि जाहोनाव गोबां एक्स एनडिपिफोरा कर्टआव थांलाय फैलाय खस्थ'यै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो। बेखायनो दायो गोदानै सोलिबाय थानाय बिपिएफनि सोरखारखौ जों एक्स एनडिपि जानानै खावलायहरदों जाहाथे एक्स एनडिपिफोरनि केस नांनानै थानायफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों सिफायनानै होयो। थांनाय 5 बोसोर सोरखार सालायनायाव एक्स एनडिपिफोरनि केसखौ सासेनिबो केसखौ बोखारनानै होनो हायासै। बिथांमोना खुगाजोंल' बुंनानै सम बारहोदों, नाथाय खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै। दिनैसिमबो एक्स एनडिपिफोरा 2014-2010 मायथाइयाव हमजानाय केडारफ्रा दिनैसिम कर्टआव नुजाहैनो गोनां जायो। बिथांमोना एक्स एनडिपिफोरनो 4 लाख फैसा होदों, नाथाय 4 लाखनिख्रुइ सोरहाबा 8-9 लाख रांसिम हाजिर जाहैबाय थानो गोनां जानायनि थाखायनो रां खरसा जायो। हारिनि थाखाय एक्स एनडिपिफ्रा नांबोदोंमोन, नाथाय बे फिथाइखौ जों मोनासै होननानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों एक्स एनडिपिनि सोद्रोमाफ्रा। बिटिसिनि इएम बेगम आखतारा आहमेदा क'क्राझार सोहोरनि जामे मस्जिदाव दावबायनानै थासारिखौ सुलाद लाहैदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझाराव जिनाहारि जाथायखौ बिथा खालामनानै माखासे दुथां सुबुंफोरा बाजाराव थानाय मस्जिदाव अन्थाइ खुबैना मस्जिदनि ग्लासफोरखौ बुफाय बुसि खालामदोंमोन। बे अन्थाइ खुबैनानै गाज्रि जानाय ग्लासफोरखौ बानायना होनो थाखाय रादाय होदों इएम बेगम आखतारा आहमेदा। भारत बांलादेश सिमायाव फिन आरोबाव सासे बांलादेशी सुबुंखौ हमनो हादों। बिएसएफनि हानजाया भारत भुटान सिमानिफ्राय आयेन बेरेखा हाबनो नाजानाय समावनो बिएसएफनि हानजाया सासे महम्मद मासुद मुंनि बांलादेशी सुबुंखौ हमनो हायो। आयेन बेरेखायै हाबफैनो थाखाय गोबाङैनो फैनाय बांलादेशी सुबुंफोरा बिएसएफनि हानजाखौ नुनाय लोगो लोगोनो साद' बांलादेशी सुबुंफोरा खारखोमालांफैनो हायो। हमजानाय महम्मद मासुदखौ मानकासार पुलिस बिफाना दायो गोबाङै मिथिनो थाखाय सेबगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं मागो दमासि फोरबोनि रंजानाय बोथोर, नाथाय गुबुन फारसेथिं आसामाव दुखुनि थासारि। गागि मेथाइ रोजाबगिरि एबा भुपेन हाजरिकानि फंबाय उन्दै समर हाजरिकाया रुंसारि जाबाय। सानमारि निजरापारनि गावनि न'आव मैया फुंनि 8:45 रिंगासोआव रुंसारि जायो बिथाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो बे गोब्राब बेरामाव भुगिगासिनो थानाय समावनो मैया फुंनि 8:45 रिंगासोआव बिथाङा रुंसारि जायो। आसाम सोरखारनि बानजायनायाव बोहैथि दाननि फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बा दोहौ बिमुंजों बर' हारिनि जारिमिनारि बागुरुम्बाखौ 10,000 मोसाखावरिफोरजों गुवाहाटीनि सुरसजाय स्टेडियामाव मोसाहोनो थांगासिनो दङ। मख'नो गोनांदि 10,000 मोसाखावरिफोरजों मोसानो गोनां बागुरुम्बा मोसानायखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ नायफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' दैदेननाय मोनसे हानजाया दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोरखौ खौरां लाहैदों। सिखनाजार बियाम दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय गाजा गोमजायै खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा हाबाफारि खुंनो थाखाय लाहार फाहार जादों। क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि सिङाव थानाय सिखनाजार बियाम दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय गाजा गोमजायै बाथौ मेला लाफानानै फैगौ 21 जानुवारिनिफ्राय जागायजेननानै 28 जानुवारिसिमहालागै खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायजों लोगोसे मैया बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनानै होनाय जायो। फोरमायथिनो गोनांदि बे गोथार बाथौ सान एबा खेराइ फुजा खालिनो माखासे गोनां आयदाफोर जेरै बाथौ धोरोम सिबिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बाथौ धोरोम सिबिनायाव बाथौ गुरुफोर लोगोसे
नायखांगिरिफोरनि मावनांगौ बिबान आरो बाथौ धोरोम सिबिनायाव माइनाव फोरबोनि मावनांगौ बिबान आरो बेफोरनि सायाव मोजांथारै सावरायगोन होननानै फोरमायथिदों आफादगिरि सरलकान्त नार्जारि बिथाङा। बेखौ लोब्बा लानानै बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो बाहागो लायो बेनि थाखाय खावलायहरदों बिथांमोना। जोबोद लाजिनाय मोनदों आरो दुखुबो मोनदों जाहाथे जोंनि बेलायाव 5 बोसोर जाबाय बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन। बै समावनो जोबनांगौमोन। जों न'खराव आरामै आलो गोजोन थानानै गथ' गथाय लाना आराम रायजो जानो हानाय जानांगौमोन दिनैनि समाव। आं रैखाथिल' नङा आं बायदिनो रैखाथि बायदिनो जोंनि बेयाव अल आसाम जोंनि एनडिएफबिफ्रा केसजों भुगिनांगासिनो। जोङो बाहेरायाव थांनानै थाखा थाइसे खामायनो हाया दिनै। अब्ला बे थारिं मारिनाय फैसाया अबेनिफ्राय फैगोन? जोङो हाजिरा हुजिरा मावनानै थारिं मारिगासिनो। बिनि उनावबो थारिं मारिसेयावबो जुदि लाखिजाबावोबा जोबजाबावोबा बे जामिनदारनि फैसा बे फैसाया बबेनिफ्राय फैगोन? जों बुहुद बोसोर मारिबोबाय दिनै 5-6 बोसोर मारिबाय। 4 लाख फैसाया जोंनि मोननाय फैसाया बेयावनो थारिं मारि जोबलांजोब्बाय। दा जों पलिटिकेलखौ नोजोर बोनानै आं थांनो सानाखै। जोंनि लिडारफोरखौसो आं बुंनो सानदों। जोंनि लिडारफोरा जुदि एकट' खालामदोंब्ला गावनि गथ'फोरखौ जोंनि केसफोरखौ मानो फोजोबना होनो हायाखै? रिहेबिलिटेसन दं दिनै। गोबां एनडिएफबिफ्रानो मोनाखै, गोबां सिनियरफ्रानो मोनाखै।